गासिबो लोगो मोनलायनानै बिदिनो खब'से ओंखाम दरसे बेदरखौ खनजालायनो हायो बेबायदि सुबिदाया जाहाथे बोसोरै बोसोरै थांबाय थायो बेबायदि अखाया जोंनि बुंस' हायै जोंनि फिसा फिसौनि समसिम जाहाथे सोलिलांबाय थायो बेखिनि माबाया हाबाफारिया जाबाय थादों होननानै खामना खालायनानै मिजिं थिनानै आं माबाया हाबाफारिया मा रोखोम जानांगौ फैगौ बोसोराव आरो माबायदि खालायलांबाय थागोन बेखौ आं एसेखिनियाव बुंफुंना होनानै दा जोंहा फंबाय बिजयबो दं आरो बेजों लोगोसे सोरबाया मा बुङो बेखौ आङो बुंथिनो थाखाय गावबा गावनि बिबुंथिखौ गाव लाखिनो थाखाय खावलायनाय जाहैबाय मानोना जोंहा दा जानाय लोंनाया एसे खर'आव बाराद्राय गाखोयोबा बुंनायफ्रा गिदोंब्ला हमथाखा सखिदोंब्ला गोबाखा गिदोंब्ला हमथाखा सखिदोंब्ला गोबाखा गिनो नाङा सना आंनो दङ गिनो नाङा सना आंनो दङ माबायदि मोनदों सना गोसोआव मा सानदों माबायदि मोनदों सना गोसोआव मा सानदों नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ सना नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ पुरे जायो ना दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना आगै नोंनि खानाय थरा आगै खानाय थरा आगै खानाय थरा बुङो नामा पुलिस खबार बुङो नामा पुलिस खबार
Thank you.